Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय फाय नोंथांनि सिगाङाव फिनारबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथाङा भिडिअखौ मोनथिखाबाय जागौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथाङा भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे लांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरा दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों गुसुंब्लाबो बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर सासे जोंनि बर' हारिनि सासे आइजो बर' आइजो आरोना बिथाङा गुबुन हारिजों हाबा जाबाय खोमा ओमफ्राय बिथाङा दा मोनसे भिडिअ दा गोबांथारनि बे रिल्स भिडिअआ गोबांथार भाइरेल जागासिनो दं बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे जोंनि बर' हारिनि सेंग्राफोरखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना बिथाङा मा बुंदों नायना लादो एबा खोनासंना लादो बिथाङा मा बुंदों ओमफ्राय बिनि उनाव हाजासे नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौबो हाजासे शेयार खालाम ओमफ्राय बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लागोन बिनि उनाव आं थमजों लोगो मोनसिगोन बिदिब्ला नायना लागोन लोगोफोर बर' हौवा मोनासै नामा बर' हौवा मोनासै आरे आंनो नांखाया बर' हौवा गन्थं नाग्रा गुस्ति बेरलाव सोर लागोन नोंसोरखौलाय फुङाव सिखारबानो जात्रा लस नोंसोरखौ नायबाय थानांगौ जाबाय आरो नांखाया आंनो नोंथाङा नैबे भिडिअखौ नुखाबाय मा बुंदों खोनाखाबायबो ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनो जे बिथाङा गावनि महरखौ आयनायाव खनसे नायनानै लागोना लायाखै आंखौ मोनथिला खिन्थु बिथाङा आयनायाव गावनि महरखौ आयनायाव नायग्रोनानै जोंनि बर' हारिनि सेंग्राफोरनि सायाव बुङोब्ला मोजां जागौमोन मानो होनब्ला गावनि महरा दि माबायदि महर दं गावहा माबायदि खालारनि मानसि गावथ' गावनि महरखौ नायगोन ना नायाखै आंखौ डाउट दं आरोना आं नुनायावथ' जेनोखि ओंखाम सङोबा मा होनो अर नाङोब्ला मा होनो दोआ एसे हांगार जायोना गोसोम जायो बिनिफ्राय गोसोमसिन गावनि महरा खालारा आरोना बेखौथ' नायगोन ना नायाखै सिबाया मेकआप दाबाबो मबाइल फेसलाइट मेकआपफोर होबाबो गुफुरखौ नुबायबायाखै थेवबो जे जोंनि बर' हारिनि सेंग्राफोरखौ बखिदों बिसिबां लाजिथाव आरो नों हारसा हौवा लाबाय ला जुदि उनाव माबा मोनसे जायोब्ला गाबै भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव होनो नाङा आरोना जों नुफिननाङा जे जों लानायखौ माना गैया ला हाबा जानाया गोसो गाबाव गोसो ला खिन्थु जोंनि मा होनो ससियेल मिडियायाव फैनो नाङा जे उमुग नामा हारसा हौवा लानानै माबा गारजाबाय बुबाय होखारजाबाय बेफोरबायदि होननायल' जों खोनानो नाङा आरोना नोंसोर लानानै सुख सान्थि रायजो जा नोंसिनि रायजो जानायखौ रावबो बादा होआ खिन्थु उनाव खोनाफिननो नाङा आरोना नुफिननो नाङा उमुगा हारसा हौवाजों गारजाबाय माबा जाबाय बहाबा गारि जाबाय होननानै ससियेल मिडियायाव मा होनो निउसफ्राव जों नुनो नाङा आरोना बेखौ नुबासो जों गाज्रि मोनो दुखु मोनो आरोना बेखायनो जोंनि मा होनो हारिनि मा होनो जोंनि जेखि आंखौनो होनना लादो जों मा होनो ससियेल मिडियायाव जेसेबांखि बादा होयो हारसा हौवाखौ दाला जोंनि बर' हौवाखौनो ला बेफोरबायदि बुंनाया जोङो माखौ सानना बुंदों नोंथांमोनाबो खर' दं नोंथांमोनाबो साननो हायो जे मानि थाखाय बादा होयो जों नुनो मोनो दिनै बबेबा जायगायाव हारसा हौवा गोसोथोना सोरजोंबा नै दाख्लैसो जाना थांलायबाय गुवाहाटियावनो खोनाखाबाय नोंथांमोना मा जाखो बेफोरखौ नुनानैसो जेनोखि जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा गुबुन हारिनि हौवाजों गोसथोलायना बेफोरबायदि दाजाथों होननानैसो बादा होनाय जायो आरोना ओमफ्राय बारा जेबो बुंला मेलेम गैयैयाव गैखाया खर' थाबाबो खर' सिङाव गोबोरखि थायो ओमफ्राय नैबे बिनानावाथ' गावनि महरखौ आयनायाव नायना लाग्रोनानै बखिबा मोजां जागौमोन आरोना ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनदोंमोन लाइक शेयार साबसक्राइब थाबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट बाय